बन फाननानै जाग्रा गोरिब सुबुंफोरनि गोख्रों खुद्रि साननाय बन फाननानै जानायनि जायगायाव गुबुन राहा खालामनानै होनो सरकारनिसिम गोख्रों दाबि जुदि जों बन बोनो मोनाब्ला जोंथ' गारखाया जाहैबाय बनखौ जोंनो सरकारा जुदि जोंनो मोनसे अनसुंथाइ होआब्ला जों बनखौ जों थैब्लाबो गारनो हाया बन दाननायखौ बन्द' खालामनायाव राहा गोथे जानांदों सा 1000नि बांसिन बन फानग्राफोरनि नखरा क'क्राझार जिल्लानि हलथुगाव डिभिजननि सिङाव थानाय गोदानै गायसनजानो थांनाय सिखोनाझार माहारियारि हाग्रामायाव बन दाननायखौ बन्द' खालामनायनि थाखाय ओनसोलनि बन दाननानै जाग्रा रायजो राजाफ्रा नखर खुंनो जेंनायाव गोग्लैनायनि जाउनाव खुद्रि सारदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरेखा बाजारनि साखाथियाव दिनै हलथुगाव डिभिजननि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि सा 1000नि बांसिन बन दानग्राफोरा खौसे ओंखारबोनानै गावसिनि थांना थानायनि राहा लानांगौनि सायाव सावरायनानै मोनसे खुद्रि सारनाय हाबाफारि लायो मख'नाय जायोदि बावैसो सिगां सिखोनाझार माहारियारि हाग्रामा महरै फोसावनायनि उनाव हाग्रायाव बन दाननाय आरो हाग्रायाव हाबनायखौ बन्द' खालामदों बेराफारसे सानफ्रोमबो बन बोनानै नखर दैदेनग्रा गोबां गोरिब सुबुंफ्रा बन दाननायखौ बन्द' खालामनायनि उनाव नखर दैदेननायाव जेंना सोमजिदों बेनिखायनो बन दाननो हाग्रायाव हाबनो मोनाब्ला नखर दैदेननो थाखाय गुबुन राहा एबा अनसुंथाइ जगायनानै होनो बिटिआर सरकारनिसिम खावलायदों सा 1000नि बांसिन बन फाननानै जाग्रा सुबुंफ्रा आच्छा जोंनि बन सिनग्रा लोगोफोर ना जोंथ' गासिबो हलथुगावनिफ्राय लानानै जाहारबारिसिम दं कारिगावसिम दं आदसाबारिसिम दं आच्छा जोंखौ सरकारा माबे नोजोरजों नायदों नङा होमबा सरकारा जोंखौ बबे नोजोरजों नायदों गोरिबनिफ्रायसो सरकार ना होमबा गोरिबनिफ्रायसो सरकार गोरिबानो सरकार खालामो गोनाङाथ' ओंखारखाया जाहैबाय गोनाङाथ' न' सिङाव हाबगोन थागोन दावहायावबोथ' ओंखारखाया गोरिबानो नोंखौ बुजायगोन जोंहा दिनै फिसा फिसौ फरायनायनि दङ दिनै जों गोरिब अबस्था नखर बे गोरिब अबस्था नखरावथ' जोङो सोरबा फिसा फरायगोन सोरबा फिसा फिसौनि लेखा फरा बायनायनि खिथाब दङ सोरबा सासे गथ'आबो जेनेबा माबागोन मा होनो फरायनायावथ' एसेबाबो थाखा खरसा जागोन जुदि जों बन बोनो मोनाब्ला जोंथ' गारखाया जाहैबाय बनखौ जोंनो सरकारा जुदि जोंनो मोनसे अनसुंथाइ होआब्ला जों बनखौ जों थैब्लाबो गारनो हाया हाजार जोंखौ सिलाय गुलिजों होथों हाजार जोंखौ गावथों हाजार जोंखौ हमथों बिसि फिसा जों ज' थांगोन गोसोआ मा सरकारनाव बेहाय दं गोसोआ मेन थारिखआ जाहैबाय गोरिबखौ सिगाङावनो बुंनाय खोथा दंमोन गोरिबखौ जों अनसायगोन बिनि उनावहाय जों गोनांखौ अनसायगोन दिनै बे गोरिबनि अनसायनाया बहा थांखो आरो दानि थांखियाव बिदि बुला बुलिजों सोलिया बन लायनायफोरखौ गैयासो मावना जायो हाग्रायाव खिन्थु जों ट्राइबेल मानसि बर' मानसिया खिन्थु गैयि मानसिया खिन्थु हाग्रायाव खारना जायोलै डाइरेक्टखा जों खिन्थु सरकारखौबो जों गिनाय गैया सोर साबसिखौ हमना लांथों बिसि फिसा ज' थांगोन जों डाइरेक्टखा ना मारै सोरबा गिगोन नामा आरो बेबाराव जुदि जोंनि बन बोग्रा पार्टिखौ सोरबा सासे आखाइ होयोब्ला सरकारि मानसिया बा फरेस्टनि मानसिया खिन्थु जोंनो सुबिदा होआबा जोंथ' आलदा टाइप लागोन जोंथ' आलदा टाइप लागोन आरो आलदा टाइप गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय एचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एचएस थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं
आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4-year undergraduateनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUGनि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इकोनॉमिक्स, हिस्टरी आरो सशियोलॉजी आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनेन्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पोकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरी फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसन्नो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।